खारदैबो होनानै ला फ्राम फ्राम साखौ होफैबाय आं नै मिस्ट्रिफोरनो लोगोफोर नै मादैया दिनैनि दिनाव नोंसोरखौ फिन खेबसे बरायहरग्रोनाय जालायबाय दे आसा खालामो दिनैनि दिनावबो नोंसोर बयबो मोजाङै दं होननानै मादैया औवानि मेवाइ माने हाजोनि मेवाइ हाबाय नै मादैया अनलाजों जानोसै नाथुर गोरानजों मैया लाबोनाय दे नायगावआव जोंनि मास्टार बाबु लाबोनाय नै बेखौ हाबाय मादैमोनहा जानोसै टेस्टि नायलांबाय थादो बेजों लोगोसे मादैया मा मा देखायलांनो हायो देखायलांबाय थानोसै दिनैनि दिनाव मेवा हानायजों लोगोसे गोथाव जायोना लोगोफोर हाजोनि मेवायाबो मा ओरै फै आंनि फिसा हिन्जाव थ्रिसायानो फै स्कुल थाङा मामिया बैथिंसो जायगा सिबदों नै जोंहा आरो मैखुन गोलाव सायबावनोसैलाय गोलाव एवजानोसैलाय दिनैजों खनब्रैसो जाबाय खोमा जोंहा मैखुन गोलाव जानाया फ्राय जानोसै अनला मेवाइ जानोसै बेखौ एवजानोसै आरो दा बिनि गेजेराव आफाया अनला जाया बिनो आलदा ओंख्रि संनां नायगोनदां लोगोफोर जोंना मानसि बुरजानि नालाय नै मैगङाबो जि बुरजा नांगौ मुथासेया थोआ बुरजा नांथारगौ नै सायलांबाय थानोसै मादैया बिदिबा गोथाव मोनोना बेदर फिसानिफ्राय बेसो गोथावसिन मोनो आरो दामाबो बेहासो गोगोमसिनबाव बेदरफोरनिफ्राय होमबाबो जानो लुगैयो नालाय जायो गथ'फ्रा जानाय नङादां जोंना मेवाखौ एवनानै लाग्रोनोसै नै दालिबो होबाय मुदुफुल बिबार होबाय खारदैजों आराम संनानै जानोसै दा नाथुर होनोसै हालदै होबाय खारदैबो होनानै लाबाय नै हालदैबो होबाय दाना दै होनोसै जोङो सेनेने ब्रेव होनलायनाय दैखौ एसेल' होग्रोबाय बेखौ रुइहोग्रोनोसै ओमफ्राय दा बुरजा होनानै ग्लाब ग्लाब गोदौनानै अनला उरनोसै फ्राम एवनोसै बेखौ बारा कालार नुवासै दे भिडिअ'आव ग्लाब ग्लाब गोदौ होबाय नै दाना अनला उरनोसै जोङो जाहैसिगोन दे गथासो जाहैबावगोन लोगोफोर नै जोंना अनला ओंख्रिया मोनबाय दाना लास्ट खनसे खोन्थाबावनोसै आं अनला ओंख्रि संनायाव अनला मेवाइ नाथुर जुनाय दालि मुसुर दालि एसे होबाय मुदुफुल बिबार एसे होबाय टेस्ट खालामसै दाना टेस्टि जाखाथारबायदां एसे खारदैया बुगब जाबाय दे लोगोफोर भिडिअ'आव बुगब नुथारदों मादैया एसे टेस्ट खालामनायसै अनला ओंख्रिखौ बरिया जाथारबाय दे लोगोफोर जोंना अनला ओंख्रिया मिस्ट्रिफोरनो साहा जानदों नै लोगोफोर न'नि गाइखेरजों मास बारबाबो मानोबा साहापाथिया एसे बुगब जादों दे बेयो साहाखौ होफैबाय आं नै मिस्ट्रिफोरनो नै लोगोफोर आं दिनै आंनि न'खौ एसे देखायहरनाय नायनोसै जेबो साननो नाङा दे गावहा लुनायखाय दुगि देखायदों होननानै साननो नाङा रायजोफोर
এইটা কি কয় এই দেওয়াটা কি কয় এটা हा सलिं ना मा होहोलांबाय नै जाबा जुबासो रायजोफोर मालायनि बायदि मोजां डेक'रेट हाया एटाव दिसे एकटा रुममेट दिसे एटा खोरखिया होजोबनो हाथ'वाखै आगोलाव साल दंफां बायदोंमोन बे साल दंफाङा बारा मिसुद जाया होननायखाय बेखौ होआसै गोदान बायफिनजोब्बाय दाखालिसो गामियाव सिगुन बायनानै हाख्लायदों रायजोफोर बे हाख्लायनाया रानबासो खोरखिनि सौकाटखौ बानायजोबगोन কি কয় এটা सौकाट কই ना এটা सौकाट কই ना नैबेबायदि सौकाटखौ खावसे दंबावो रुम मोननैनिया आं ओरैनो मोखांखौ एसे देखाय हरसाबबाय दुमदाम लागाव दे मिस्ट्रि का सा पासटन ना पासन साखावाथा पासन लोगोफोर नै मादैया ओंखाम जानोसै नै दहायनि अनला संनाय लाबाय अनला ओमफ्राय माबाया नाथुर रुनाय दालि होनाय लाबाय नै अलदरजों अमाजों संनाय जानोसै मैखुन भाजा एवनाय लाबाय बानलु लाबाय नै मादैया होख्लायनोसै जानाया बानलु संसै दे मैखुन भाजानो सोरखौ नोंसो होनदों जोंना थिसाया बांद्राय जाहाबायहाय थिसाया दाउदै जानानै बोरमा जानो ना अमा जानो ना बोरमा बेदरबो दंबावोमोन रायजोफोर आं जाया नालाय लायासै दाउदैबो दंमोन दिनै सेटारडे स्पेशल नालाय रायजोफोर बायदिसिना आइटेम बानायनानै जानो हादों मम्मी ओंखाम बारा गथ'आ दाबुनिबो जाखादों माबाखौबो जाखादोंना पपखौबो आं जाबाय थानोसै दे रायजोफोर